Secretary of Assam, Principal Secretary of Assam, Hirinat Sarvodongman, ADGP, SB, Assam, Pramod Boro, CEM BTR, Govindo Chandra Bosumatari, Deputy CEM BTR and MLA, Ranjit Bosumatari, EM BTR, EX NDFB, Rangara Nazari, MP, Rajya Sabha, Lawrence Islari, MLA, 30 East, Kokrazar, LSC, Unura Goel, IAS, Principal Secretary, BTC, Noren Chandra Bosumatari, SCS, Secretary, BTC, Mihiniswar Bosumatari, CEM, Bodokasari Welfare Autonomous Council, Romeo P. Nazari, Deputy CEM, Bodokasari Autonomous Welfare, Dipin Boro, President FSU, Monoranjan Bosumatari, President UBPO, Pitambor Brahmo, General Secretary UBPO, Obiram Bosumatari, Ilyas B. Onjalu, EX NDFB, Bini Unawang Dongman, Dilronjan Nazari, EX NDFB, Saikong Bosumatari, Saikong Sar, Soregra, Sila Bosumatari, Sar Dongman, Kurumdaw Wari, Vice President FSU, Kusum Kumar Sergiari, Advisor FSU. Da जों गासै 24 जन बे 24 जना बे मिटिंआवहाय जोङो सावरायलायदोंमोन बे मिटिंआ आं दहायनो बुंलांखादों एकर्डनि उनाव टप मोस्ट अफिशियेल बेयो टक जादों बिनि सिगां मालाबाबो जाफेराखैमोन बोसोरथामनि उनाव बे मिटिं जादों बे मिटिंआ जुदि सिगाङाव जाबावनायमोनब्ला हयथ' जोंनि खामानिफोरा बहुत आगबारिबावगौमोन दा बेवहाय बे मिटिंखौ गिबियावनो दिपिन बर' बिथाङा आर'नाइ होनायजों लोगोसे बरायदों आरो बेखेवजेनदों बेखेवनानै पइन्ट्स टु पइन्ट्स जे जोंनि MOS बे MOS नि सायाव पइन्ट्स टु पइन्ट्स मोनफ्रोमखौबो सावरायनाय जादों स्पेसियली बेवहाय जोंनि EX NDFB निखौनो बांसिन बिथा खालामनानै बिथांमोना बुंदों दिनै दिपेन बर' बिथाङा स्पिच लाखिनायजों लोगोसे बुंनायजों लोगोसे बिथाङाबो जोंनि EX NDFB नि जानानैनो फकास खालामदों बांसिन आरो प्रमोद बर' बिथाङाबो बेखौनो बांसिन फकास खालामदों दा रिमाइन्डार हिसाबै माखासेया जे गोनांथार बेखौ जोङो एबसुजों लोगोसे जों ज' जिरायलायनानै माखासेखौ खालामदों पुलिसफ्रा आदाखौ गावथारनानै लांबाय आयै आदाखौ लांबाय आयै पुलिसफ्रा गावथारनानै आदाखौ लांबाय आयै पुलिसफ्रा गावथारनानै दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय बियो दिनै मुंख्लं जाबाय बियो दिनै मुंख्लं जाबाय आदाखौ लांबाय आयै